हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिरदाव ब्रह्म YouTube चेनेलाव बरायबाय। जों दिनै दादगारि गेलेफु भुटानाव थांगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, दिनै भिडिअआ जोबोद समायना जागोन। हाय लोगोफोर, जों थांगासिनो दं। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। आंनि चेनेलखौ दिनैसो सोरबाफोर गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामना हो लोगोफोर। जों थांगासिनो दं, जोबोद समायना नायनो। नाय, हाजो नुहुरहांबाय जों लोगोफोर। आनलाकि लोगोफोर, जों बिराद आनलाकि। लामा ससेयावनो जोंनि बाइकनि टायारा पाम्पचार जानानै होदों। बे पाम्पचार जानानै जोङो 3 किल'मिटारसो नारनांदों। जों बेखौ सान्तिपुर बाजारसिम नारलांनांगौ जादों लोगोफोर। सान्तिपुर बाजारसिम नारलांनानैसो जों सान्तिपुराव बानायनो मोन्दों। जों बानायनानै दावखोफिनबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था, जोबोद खस्थ' जाबाय लोगोफोर जों दिनै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर। जों दा दावखोफिनगासिनो दङ, थांगासिनो भुटान फारसे, दादगारि फारसे। समायना मिथिंगाजों सोरगिदिं गोजोननायजों बुंफबनाय जोंनि बर' गामि। गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों जोंनि आबै आबौमोन। जोबनो गैयै जेनिबो माइ माइरं, जेराव नायो बेयावनो नुयो गय खान्थाल। सारि सारि बोथोरजों लोगोसे रंजाफादों सेंग्रा सिख्ला, मोसादों खाम सिफुंनि देंखोजों। गोसो होहाब होहाब बयबो मोसादों रंजा बाजा। गोदो गेलेदों आमाय जुमाय गथ'फोरा, मोसौ गुमदों लावखारफोरा दुब्लि गेजेराव। रिंखांहोदों सिफुंनि मिलौहाब देंखो। रोमै रोमै बेसे गोजोन, बेसे सुदेम बे संसारा। समायना रमायना दाउसेन दाउला, बाहां बिरहां बिरबायदों सिख्रि सिख्ला। गाजा गोमजा समायना मिथिंगाजों बुंफबनाय जोंनि बर' गामि। ग्रोम ग्रोम रंजानायजों रायजो जादों आलो गोजोन। सोरगिदिं गोजोननायजों बुंफबनाय जोंनि बर' गामि। गोदो गोदायनिफ्रायनो दङ जोंनाव उसिफावनाय हारिमु, बेरखाङो जेब्लायबो दानाय लुनाय। रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामिया। बुङा मानो सना, नंगौ नामा नोंनि? लाजिनाङा नोङो, गिनो नाङा नोङो। लाजिनाङा नोङो, गिनो नाङा नोङो। बै सोमखोर गामिया, बुङा मानो सना, नंगौ नामा नोंनि? लाजिनाङा नोङो, गिनो नाङा नोङो। लाजिनाङा नोङो, गिनो नाङा नोङो। रोमै रोमै नुहुरनाय बै सोमखोर गामिया।
सनाथिलि दुबुलियाव नोंनि गायनाय फुनाय दै जिरि गाथोननिफ्राय नों दै हुफाफेननाय बेसे गोदै बेसे गोथाव बेसे गोदै बेसे गोथाव बिनि महरा नंगौ नामा नोंनो मिथिंगा रानि बे बुहुम बिखाया बे बुहुम बिखाया रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया लामा सेरनि बिफां सायायाव आजां गाजांनि सानदानाया गोमो गोजा गाबनि आगर एरनाया समाय होदों नोंनि नखरखौ हायना सारदों बर' गामिखौ बेसे सोद्रोम बेसे निजोम बिनि आखुआ नंगौ नामा रोमै रोमै नुहुरनाय बोहै सोमखोर गामिया बुङा मानो सना नंगौ नामा नोंनि लाजिनाङा नोङो गिनो नाङा लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा नोङो लाजिनाङा नोङो गिनो नाङा हेल' लोगोफोर जों दा भुटान बर्डाराव सफैबाय बियो इन्डिया गेट गोदान बानायगासिनो दं जाबायानो जों हाबबाय लोगोफोर जों दा दङ भुटान आरो इन्डिया बे मोननैनि गेजेराव जों दा थांगोन भुटान बर्डाराव थानाय बर' गामियाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहर लोगोफोर भिडिअआ जों भिडिअखौ नायलांबाय था दिनै सोरगिदिं गोजोननायजों बुंफबनाय जोंनि बर' गामि गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों जोंनि आबै आबौमोन जोबनो गैयै जेनिबो माइ माइरं जेराव नायो बेयावनो नुयो गय खान्थाल सारि सारि बोथोरजों लोगोसे रंजाफादों सेंग्रा सिख्ला मोसादों खाम सिफुंनि देंखोजों गोसो होहाब होहाब बयबो मोसादों रंजा बाजा गोदो गोदो गेलेदों आमाय जुमाय गथ'फोरा मोसौ गुमदों लावखारफोरा दुब्लि गेजेराव रिंखांहोदों सिफुंनि मिलौहाब देंखो रोमै रोमै बेसे गोजोन बेसे सुदेम बे संसारा समायना रमायना दाउसेन दाउला बाहां बिरहां बिरबायदों सिख्रि सिख्ला गाजा गोमजा थांगासिनो जों लोगोफोर थांगासिनो बर' गामियाव थांगासिनो बे वाला जाहैबाय इन्डिया आरो भुटान बर्डार बे वालानो बर्डार सेर सेरजों लामा दं बेजों थांगासिनो दं लोगोफोर नै जों गामियाव हाबबाय बर' गामियाव हाबहांगासिनो दङ आरो नेपालि बर' मिक्सार दं नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबोद गोजोन इन्टारेस्टिं मोनगोन नायबाय थायोबा
ग्रोम ग्रोम रंजानायजों रायजो जादों आलो गोजोन सोरगिदिं गोजोननायजों बुंफबनाय जोंनि बर' गामि गोदो गोदायनिफ्रायनो दङ जोंनाव उसिफावनाय हारिमु बेरखाङो जेब्लायबो दानाय लुनाय जोंथि माथि आर'नाइ आगर एरनाय गोजा गोथां आनान गसाइनि होनाय जोंनि बे हायेन सोरगो बायदि नोगोर जोंनि बे बर' गामि रैरोब बेलासि गोथार समाव नुयो जोंनाय आलारि बाथि बर' जोहोलावजोफोरनि रंजासालि बायदेमलाय सुदेमलाय मोसायो बर' माहारि दिन्थियो मेहेर गोनां बागुरुम्बानि सोदोमस्रि बेसे गोजोन बेसे सुदेम बे संसारा समायना रमायना दाउसेन दाउला बाहागिर बायदों। हेल' लोगोफोर, जों दा थांफिनसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद साबायखर। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाय। गोजोन्थों लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। जोंनि बर' गामि ग्रोम ग्रोम रंजानायजों रायजो जादों आलो गोजोन सोरगिदिं गोजोननायजों बुंफबनाय जोंनि बर' गामि